उद्देस्स'आथ' बे मोनसे जोंनि चिरां जिल्ला हिसाबै एसे माने रेजर्ट खालामनानै, फेमिलि रेजर्ट खालामनानै जाहाथे बयबो एसे थांलाय फैलाय खालामनो हायो। इन्जयमेन्टखौथ' लुबैयोना। आरो कमप्लिटलि बे माने कमार्सियेल जाहैबाय आलायखुंग्रि फेमिलि रिजर्टआ। मा ना माबायदि फेसिलिटि मोननो हागोन? फेसिलिटिया जों नाजागासिनोसो दङ। दा गोदान जाबायना, खिन्थु मडार्न लांदों आङो। जोंनियाव चाइनिस बेवहाय किटसेन दङ, इण्डियान किटसेन दङ। ओमफ्राय जानायफ्रा इण्डियान जागोन आरो ट्रेडिसनेलबो जागोन। बेखौ जों मेनुआवनो होदों, मेनु दंखायो। दा रायजो राजाफोरनि आसिरबाद नांगोन, नोंथांमोननि आसिरबाद नांगोन। मोनसे रिजर्टआ जुदि थांनानै थानांगौब्ला बयनिबो आसिरबाद नांगोन। आरो मोनसे खोथा, बे चिरां जिल्ला हेडक्वार्टाराव थानाय मोनसे रिजर्ट जाहैबाय। गथिखे प्रथम प्रथम बे जायगाखौ मानसिफ्रा नागिरना मोननाय नङा। खिन्थु जायगायाथ' मोजांसो नुबाय, माने साइलेन्ट नङा होमबा? जायगाया मोजां। टाइम टेबोल फुंनिफ्राय आरो मोनानि बेसेसिम जागोन? फुङावथ' जोंहा बेनो बे नर्मेलि जोङो ब्रेकफास्टखौ जों लाथ'वाखैथ'। दा माने लान्च जागोन आरोखि। लान्च बेनिफ्राय एखे माबासिम 9:30सिम जागोन। ड्रिंकिंनि माबाफोर फेसिलिटिफोर दं नामा? हे? ड्रिंकिंनि? न' एलकहल बेहाय, खुनु लोंनाय निसा गैथ'वा। दा सानाखै, पारमिसन लानो नागिरदों। खिन्थु आङो एलकहल फ्रि खालामनो नागिरदों, माने फेमिलि रिजर्ट जाहैबाय नालाय। दा बे आरो इतिमধ্যे जोंहा डिसिया चिफ गेस्ट जानानै फैबाय। आं डिसिखौ धन्यबाद होबाय। ओजोंहाय जोंहा डिपिएस, दिल्ली पाब्लिक स्कुलनि प्रिन्सिपाल बिथांमोना फैबाय, आं धन्यबाद होबाय। एक्स मिनिस्टार फैदों, आं धन्यबाद होबाय। दा जेसेबां फैनाय नोंथांमोननो बयनोबो आं धन्यबाद होबाय, जाहाथे नोंथांमोनहा बेखौ सालायनायाव माने कपारेसन खालामो, सहाय खालामो बिभिन्न दिगाव आरो भबिसत जाहाथे माने मोजाङै सालायलांनो हायो। खारन आंहा बेल' नङा, बेवहाय जोंहा टटेल 60 बिगा दङ। 60 बिगाखौ आङो उनावहाय कटेजबो खालामनो नागिरदों। कटेजबो थागोन आरो एसे मोनसे माने आधुनिक, माने मडार्न टाइपनि मोनसे किटसेन, मोनसे डाइनिं खालामनायनि पलिसि दङ। बे गथिखे बेफोर जानांगौब्ला रायजोनि सहाय नांगोन। आफ्टार नङा होमबा? Thank you.